गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' बिजोङाव फरायनाय फरायसुला-फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। देग्लायनिफ्रायनो थाखो 11खौ बर' रावजों फरायनो मोनसिगोन। थाखो 11 आरो 12नि फरा बिजाबफोरखौ इंराजिनिफ्राय बर'आव राव दानस्लायनाया सोलिगासिनो दं। बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनाय आरो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर नोगोर आफादनि नब्लाङाव 17 आरो 18 फेब्रुआरि साननैनि हाबाफारिजों जौसिन थाखोनि राव सोलायनाय खामानिया मैया जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि थाखो 11नि फरा बिजाबनि राव दानस्लायनाया 100% जाफुंसारबाय। राव दानस्लाय आफादा फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लायनिफ्रायनो थाखो 11आव बर' रावजों फरायसुला-फरायसुलिफोरा फरायनो हासिगोन होननानै फोरमायना होदों। नोंथांमोना मिथिगौना सासे मानसिया जाया लोङा बेसेबां सान थांनानै थानो हायो? बेबादिनो सानै सुबुंखौ 11 साननि उनाव जाया लोङा थासारिनिफ्राय रैखा खालामनो हादों। तुर्कीयाव जानाय बांग्रिंनि जाब्रबथायाव बेबादिनो गोबां सुबुंफोरा बिल्डिं आरिफोरजों होसिनजानानै जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेबादिनो मैया सानै सुबुंखौ 11 साननि उनाव जिउ गोनां थासारियाव रैखा खालामनो हादों। सानैबो बिल्डिंनि गोग्लैसिननायाव होसिनजानानै दंमोन। रैखाथि हान्जाया बेसोर सानै सुबुंखौ जिउ गोनां थासारियाव रैखा खालामनो हादों। रैखाथि मोननाय सासेया 14 बोसोरनि सासे उन्दै हौवासा गथ' होननानै मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे आरोबाव 31 बोसोरनि जोलुर गेलेग्रा क्रिस्टियान आत्सुनि गोथै देहाखौ 12 साननि उनाव तुर्कीयाव जानाय बांग्रिंनि जाब्रबथायाव बिल्डिंजों होसिनजानाय थासारियाव बोखांनो हादों। मख'नो गोनांदि क्रिस्टियान आत्सुआ बारग' प्रिमियार लिगनि जोलुर गेलेगिरिमोन। बिथाङा थांनाय गोलोम बोथोरनि समाव तुर्कीनि जोलुर क्लाबाव जयेन जाहैदोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां साउथ करियानि इलेक्ट्रनिक इन्जिनियारिं कायुंपुक नेशनेल इउनिभार्सिटिनिफ्राय दैजिरि नार्जारिया पिएइचडि डिग्री मोनफुंनो हाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि बानेस्वर नार्जारिनि अनसुलि फिसाजो दैजिरि नार्जारिया नखरजों लोगोसे ओनसोलाव गोग्गाथाव थासारि लाबोदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय गसाइगावआव सासे गागि उखिलखौ एसिडजों गाग्लोबदों। एसिडजों गाग्लोबजानानै जोखोम जानाय सुबुंनि मुङा आब्दुस सामाद आहमेद होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आब्दुस सामाद आहमेदआ गसाइगाव बार एस'सिएशननि सासे गागि उखिलमोन। आब्दुस सामाद आहमेदखौ गसाइगावनि आर.एन.बि. हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन, नाथाय देहायारि हालोदा गाज्रिसिन जानायलाय गुवाहाटीनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बे जाथायखौ लानानै गसाइगाव नोगोरारिफोरा गिखांनायखौ फोरमायदों। एसिडजों गाग्लोबग्रा दुथांफोरखौ पुलिस बिफाना नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। कामरुप पुलिसआ मोनसे सिग्रोमनायाव मैया गंसे गारियाव सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे हिर'इन हमनो हादों। बे सिग्रोमनायाव कामरुप पुलिसआ फालांगिरिजों लोगोसे 67 पेकेट हिर'इन, जेराव बेनि अजनखौ 903 ग्राम जागौमोन होननानै फोरमायदों आरो बेखौ सिज खालामनाय जाबाय होनना पुलिस मावथिआ फोरमायना होदों। दासान्दि आयेन बेरेखा सरखारनि हायाव थानायफोरखौ होस्रांनाय खामानिया सोलिगासिनो। बेखौ लानानै गोजौ बिजिरसालिया मोनसे अर्डार होदों दि जायफोर गामिया सरखारनो खाजोना हरो एबा रेभिनिउ गामिफोर बैफोराव होस्रांनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै। नाथाय आसामनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, रावबो बारग'नाय नङा। जायफोर सरखारनि हायाव दङ बैफोरखौ होस्रांनाय खामानिया सोलिबाय थागोन आरो उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथायैबो बिथाङा फोसावना होबावदोंदि एबारहाय आयेनखौ गोख्रोंसिनै खालामनाय जाबावबाय होननानै। खुंगा 8थि संकस खेराइ फोरबोआ मैया गाहामैनो जोबलांबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बंग सिमा संकस बोराइ दैमा सेराव थानाय बाल्लामजरायाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो खुंगा 8थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारि लानानै मैया मोजाङैनो खुंफुंजायो। 30 बोसोरनि सासे आइजोखौ 20 बोसोरनि आरो 60 बोसोरनि हौवा मानसिया हानजायारि जिनाहारि खालामदों। जाथाया जादों उत्तर प्रदेशनि आग्रायाव। जिनाहारि खालामजानाय आइजोआ गावनि बिनानाव लोमजानायनि थाखाय मेडिसिन लायनो थांनाय समावनो सानै हौवा मानसिया बे आइजोखौ हमनानै लाना थाङो आरो रावबो नुस'यै न'आव हानजायारि जिनाहारि खालामो। दायो बे सानै दायनिगिरिखौ उत्तर प्रदेश पुलिसआ हमनो हाबाय होननानै मिथिनो मोन्दों। नाइट सुपार बासनि जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा आरो 16 सुबुङा गोब्राबै जखम जादों। जाथाया जादों मध्य प्रदेशआव।
बे बासआ इन्दरनिफ्राय सातारपुर फारसे फैबाय थानाय समाव अभार स्पिडआव टार्निं लानायाव गोग्लैदों होननानै पुलिस मावथिआ फोरमायना होदों। जाथाया मैया फुंनि 6 बाजिसोआव जायो। बे जाथायाव सा 4 सुबुंनि जिउ खहा आरो सा 12आ जोखोम जानायजों लोगोसे सा 7 सुबुङा गोब्राब हालोदाव दं होननानै मिथिनो मोन्दों। इउनाइटेड किंडमनि इयर्कशिराव 3 फुट गोलाव डायनासरनि आथिं आगान नुनो मोन्दों। इउकेनि बिगियानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे आथिंनि आगाना मासे गिदिर बेदर जाग्रा जुनारनि होननानै फोरमायना होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।